आं बीजेपीनि कायसा जनजाति मोर्चानि आं सेक्रेटारि दिनै आं सिनि बगिर पारागा इयाव मथा थांनो हाबा कायसा तमाहि बा सिनि कायसा वंशमनि बागै सिनि राजा कायसा बाबागरा किन्तु ब चानानि बया सिनि जनगण खुंथाय बारानि बागै जत माने त्रिपुरा राज्यनि माने गाम तुनानि बागै सुस्त तुनानि बागै ए ब त्रिपुरा छाहिए ब पिहिका बियै ओमफ्राय अबनो जों सिनि एडिसि माथायनो सिनि तुंथायनो जों मानायतै मासानायतै हिनि जों माने आइसा सिनि इयो आन्न गंगानगर सिनि खत्र सारनो जों बुदुगै पास खाय जयजुत खायखनानि बागै तिनि आं बीजेपी नि 12 जन फेमिली तै आं तिनि इरो पदत्याग दिर फाय बीजेपी नि बादेनो टोटल कोई परिवार कोई भोटार का 15 परिवार 35 भोटार